खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलफेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ चिरां थुरिबारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 42थि बोसोरसालिया जथुमा। बाक्सा सिंग्रापारायाव दुलाराय बाथौ गौथुमनि मेल। बाक्सा बरमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथायनि गेवलां मेला जोबनानै थांबाय। क'क्राझार बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान बिबानगिरिफोरनि समायखिरा लानाय मेल। अदालगुरिनि हकरादाबा गामियाव थांनाय 20 आरो 21 जानुवारि खालि अदालगुरि जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि बाथौ धोरोमनि 40थि बोसोरारि खेराइ फुजा। दतमा ब्लक कमिटि UPPL रायद' आफाद दाफुंनायनि लामायाव। फैगौ 23 जानुवारि 2019 इं मायथाइयाव लतासिल गेलेग्रा फोथार गुवाहाटीयाव नोगोरारि बिलखौ होबथानायनि थाखाय सुबुं थुबुरमा। कोअर्डिनेशन कमिटि ऑफ द ट्राइबल ऑर्गेनाइजेशन ऑफ आसामनि बानजायनायाव फैगौ 24 जानुवारि 2019 मायथाइयाव गुवाहाटीयाव सावरायमेल। नलबारिनि धमधमायाव ट्रेक्टरा हिन्जावसाखौ सौख्लायलाङो। दुंहाव थासारि। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। चिरां थुरिबारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 42थि बोसोरसालिया जथुमा। बोहैथि दाननि 20 खालाराव उलुबारि हाई स्कुलाव थुरिबारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि 42थि बोसोरसालिया जथुमा आरो थुरिबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरसालिया जथुमाखौ गाजा गोमजायै खुंनाय जायो। बे जथुमायावनो थान्दै मेलबो खुंनाय जायो होननानै मोनथिनो मोननाय जादों। थान्दै मेलखौ चिरां जिल्लानि गाहाय नेहाथारि दिलीप कुमार बसुमतारिया बेखेवो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों चिरांनिफ्राय अनसाय नार्जारि बिथाङा। बाक्सा सिंग्रापारायाव दुलाराय बाथौ गौथुमनि मेल। मसलपुर साब डिभिजननि सिङाव थानाय मेदाघाट दख'राजों दाजानाय दुलाराय बाथौ गौथुमा थांनाय 20 जानुवारि खालाराव मेदाघाट दख'रानि सिङाव थानाय सिंग्रापारा गामियाव मोनसे मेल खुंनाय जायो। खुंजानाय मेलनि गुबै थांखिया जाबाय बाथौ आरो माइनाव थिसनब्ला जा नेमखान्थि खालामनाय जायो बेनि सोमोन्दै गुवारै सावरायलायनाय। बे मेलखौ बाथौ गौथुमनि आफादगिरि मतिलाल स्वर्गियारिनि दैदेननायाव मोजाङै जोबनानै थाङो होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों बाक्सानिफ्राय देरहाग्रा बसुमतारि बिथाङा। बाक्सा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथायनि गेवलां मेला जोबनानै थांबाय। सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंजानाय सनाथि मायथाइ फालिथायनि गेवलां मेलखौ 20 जानुवारि खालाराव खुंनाय जायो। खुंजानाय गेवलां मेलखौ BTCनि EM मानगोनां मुस्रि अनसुमै खुंगुर बर' बिथाङा बेखेवलाङो। खौरां मोननाय बादिब्ला गेवलां मेलनि आगोल फुंनि समाव हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारिया गाब गोनाङै जाफुंलाङो। गेवलां मेलाव एबसुनि आफादगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन मानगोनां आलासिफोरा नुजाथि फैनानै हाबाफारिखौ जाफुंसार जाहोदोंमोन होननानै जोंनिसिम खौरां दैथायहरदों बरमा कलेजनिफ्राय दीपक रामसियारि बिथाङा। क'क्राझार बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान बिबानगिरिफोरनि समायखिरा लानाय मेल। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 24, 25 आरो 26 डिसेम्बराव जानानै थांनाय बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों दाफुंनानै होजानाय दख'रा आफादनि गोदान बिबानगिरिफोरखौ 20 जानुवारियाव समायखिरा लाहोनाय आरो बिबान गथायनाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। न'आव थानानैबो जों खामानिखौ मावनो हायो। दा बेबायदि गोदान सिन्था गोदान आदब खायदाखौ लानानै जों बे हाबाफारियाव आलासि हिसाबै नुजाथि फैदोंमोन मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि मुस्रि लरेन्स इस्लारि आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि मुस्रि जन गुजेर बिथांमोना। बे समायखिरा लानाय हाबाफारिखौ मावफुंदोंमोन गाहाय आलासि बिथां लरेन्स इस्लारिया आरो बिथाङा गावनि बिबुंथियाव गोबां गोनां बिबुंथि होलांदोंमोन। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों क'क्राझार बनरगावनिफ्राय मनजित दैमारि बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। अदालगुरिनि हकरादाबा गामियाव थांनाय 20 आरो 21 जानुवारि खालि अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ धोरोमनि 40थि बोसोरारि खेराइ फुजाखौ साननैनि हाबाफारिजों खुंनाय जायो।
मोनथिनो मोननाय बादिब्ला बे फुजाया बर'फोरनि गिदिर मुंदांखा खेराइ फुजा। बेवहाय गोथार आइजो दौदिनिया खाम जथा सिफुंजों बायदि रोखोमनि मोसानायखौ दिन्थिफुंनायखौ गोबां नायगिरिफोरा फैनानै नायफैदोंमोन। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों उदालगुरिनिफ्राय पवन नार्जारी बिथाङा। दतमा ब्लकनि कमिटि UPPL रायदाव आफाद दाफुंसिगोन। दतमा ब्लक कमिटि UPPL गिबिथि आइजो आरो लाइमोन सेलनि जथुमाखौ खुंफुंनो थाखाय फैगौ 23 जानुवारियाव गसाइनि सेना प्राइमारिनि आमलाइगुरि फोथाराव साननैनि गाबगोनां हाबाफारि लानाय जादों। बे जथुमानि गेजेरजों गोदान मावफुं आफाद दाफुंफिननाय जागोन। गेवलां मेलाव UPPL फैगौ लोकसभा बिसायख'थिनि सायाव सावरायगोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला मोन 10 प्राइमारि कमिटियाबो जथुमा खुंफुंनो थि खालामदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों दतमानिफ्राय फोसावगिरि सोमखोर ब्रह्म, सेक्रेटारि दतमा ब्लक कमिटि UPPL। एबसु आसुजों लोगोसे गासै 30टा आफादफोरनि बानजायनायाव फैगौ 23 जानुवारि 2019 मायथाइयाव लतासिल गेलेग्रा फोथार गुवाहाटीआव नोगोरारि बिलखौ होबथानानै सुबुं थुबुरमा लानाय जादों। बे हाबाफारियाव गासैबो जिल्लाफोरनि दखरानि रायजो राजाफोरखौ लाफानानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायदों मिरु एबसुआ। कोअर्डिनेशन कमिटि अफ द ट्राइबल अर्गेनाइजेशन अफ आसाम CC2 बानजायनायाव फैगौ 24 जानुवारि खालाराव लक्षीराम बरुवा नबलां दिगलिपुखुरी गुवाहाटीआव मोनद' माहारिनो ट्राइबल स्टेटास होनायनि सायाव रोंगौथि गोनां सुबुंफोरखौ लानानै सावरायमेल लानाय जादों। बेखायनो बे हाबाफारियाव मोनफ्रोमबो जिल्लाफोरा रोंगौथि गोनां सुबुंखौ बाहागो लाफैनो खावलायदों CC2 बिबानगिरि बिथांमोना। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। नलबारिनि धमधमायाव ट्रेक्टरा हिन्जावसाखौ सौख्लायलाङो। जाउनाव दुंहाव थासारि। नलबारि धमधमायाव दबथाय हायै गंसे ट्रेक्टरा सासे कलेजाव फरायनाय सिख्लाखौ सौख्लायलांनायखौ लानानै दसेयावनो दुंहाव थासारि सोमजिहोदों। আজি ৰাতিপুৱা ধমধমা উচ্চতৰ মাধ্যমিক বিদ্যালয়ৰ ছাত্ৰীগৰাকী হৰহৰীয়াৰ পৰা স্কুললৈ গৈ থকা অৱস্থাতে তাইৰ ট্ৰেক্টৰ এখনে মানে খুন্দিয়াই তাইক আহত কৰে। তাই অতি সংকটজনক অৱস্থাত दमदमा जौसिन फरायसालियाव फरायनाय नैथि बोसोरनि फरायसुलि लीना राजबंशीया साइकेल सालायनानै कलेजाव फैबाय थानाय समावनो दमदमा बागानपारा लामानि हरहरिया होननाय जायगायाव दबथाय हायै बायदियै फैनाय गंसे ट्रेक्टरा सौख्लायलाङो फरायसुलिखौ। অৱস্থাত ধমধমা উচ্চতৰ মাধ্যমিক বিদ্যালয়ৰ সমীপতে থকা ধমধমা মিনি PHCলৈ প্ৰেৰণ কৰা হয়। যদিও তাত বহুত সংকটজনক অৱস্থাত ধমধমা মেডিকেলৰ পৰা তেওঁক আকৌ নলবাৰী চিভিললৈ পঠিওৱা হৈছে। কিন্তু তাইৰ যিটো আহত অৱস্থা মই নিজ চকুৰে প্ৰত্যক্ষ কৰি আহিছোঁ, বহুত বেছি হৈছে। গতিকে তাই জীয়াই থাকক, আমি ভগৱানৰ ওচৰত সকলোৱে প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ। লগতে মই এইখিনি কথা উল্লেখ কৰিব লাগিব, আজি কিছুদিনৰ পৰা ধমধমাত যি ট্ৰেক্টৰৰ দৌৰাত্ম্য আৰু ট্ৰেক্টৰৰ যি অটবালি চলিছে তাত জনসাধাৰণ বৰ বেয়াকৈ বিতুষ্ট হৈছে আৰু তেওঁলোকৰ কাৰণে বিভিন্ন ঠাইত বিভিন্ন ঘটনা হৈছে। গতিকে প্ৰশাসনেও এই ক্ষেত্ৰত তেওঁলোকক নাকি লগাব লাগে বুলি আমি সজোৰে মানে উত্থাপন কৰিছোঁ। আৰু এই फिथाइ महरै गोब्राब जोखोम जानाय फरायसुलिखौ दमदमा गुदि देहा फाहामसालियाव लाबोनाय जायोब्लाबो जोखोमा बांद्राय जानायलाय थाबैनो फरायसुलिखौ नलबारि रायजोआरि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। ओजोंहाय होबथा हायै बायदि सालायनाय ट्रेक्टर सालायगिरिनि हेंथायै रागा जोंनाय जायो जायगानि सुबुंफोरा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।